खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ सेरफांगुरिनि कनकेश्वर नार्जारी जावरिखां फोथाराव बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा जाफुंलांगासिनो दङ। लोगोसे दिनै 3थि सान नैबे समाव गेवलां मेला सोलिगासिनो दङ। दिनै दिन्थिफुंसालिनि गाहाय लांगोनायाव बे गोसोखां दिन्थिफुंसालिखौ रुंसारि बाग्रांसु मुसाहारिनि मुङै दोननाय जादों आरो नैबे 3थि सान 21, 22, 23 डिसेम्बराव बिथांमोना बोसोरारि जा जथुमा बेखौ सालायदोंमोन। लोगोसे नैबे समाव गेवलां मेल जागासिनो दङ। गाहाय सायनासालियाव जोंनि मेहेरगोनां गोबां बिबानाव थानाय लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय मेहेरगोनां आलासि बिथांमोनखौ लिंहरदों। नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे दिन्थिफुंसालियाव रोजा रोजा बर' सुबुंफ्रा लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेवहाय एक्जिबिशनखौ नायफुंनो थाखाय फैदों। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. See the horizon, turn us to thousands. Welcome, welcome, welcome. Welcome, welcome, welcome. Welcome, welcome, welcome. Welcome, welcome.
जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव दङ। जोंनिबो बयनिबो मानिजानाय सिबिजानाय बिथां तरेन बर'खौ दिनै जोङो स्पेसियेल गेस्ट हिसाबै लिंहरदोंमोन। दा बे समाव आङो बिथांखौ बे ओनसोलनि गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे अन्जालु अन्जालि फंबाय बिनानाव नोंथांमोन बांला समाव अधिवेशन यादै कनकेश्वर नार्जारी जावरिखां फोथाराव सतीश चंद्र बसुमतारी गोसोखां गाहाय प्रसाद मुख्य एया बेंगालर उपस्थित बे मुखुनि अधिवेशनाव যথেষ্ট সংখ্যক ইয়াত বড় ভাষা সাহিত্য নিজৰ সমাজ ইয়াতে ভাল नैबे समाव दङ आङो मोनसे बर' हारिनि जा गेदेमा सुबुंफोर बिथांमोननि मुङै बेवहाय 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिना बेवहाय पार्क खालामनाय जादों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदोंमोन बावैसो सिगाङाव बे साइनबर्डआव दिनैसिमहालागै बर' हारिनि जा गेदेमा सुबुंफोर जा बिथांमोना मुंख्लं गालांबाय बिथांमोननि मुङै बेखौ फिसा पार्क खालामनानै दोननाय जादों आरो बेखौ नायदिंनो थाखाय बेवहाय माखासे गेदेमा सुबुंफोरनि फट'फोरखौ खालामनानै दोननाय नुनो मोनदों। लोगोसे बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा थांखि जानाय नैबे फोथारखौ बिथांनि मुङाव दोनदों। बिथां गेदेमानि बे मुंख्लंनि सावगारियाव बेवहाय दङ। बिथाङानो जाबाय कनकेश्वर नार्जारी। बे कनकेश्वर नार्जारीनि मुङैनो बेखौ बे जावरिखां फोथार मुङै दोननाय जादों। लोगोसे बियो सेरफांगुरि जनता कलेजनि लांगोना मोखाङाव। स' नोंथांमोना दिनै नुगासिनो दङ 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि नुथायफोरखौ। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. सिनायगिरि नोंथांमोना नुनो हाबाय दिनै सेरफांगुरिनि नैबे जनता कलेजनि गुवार दुब्लिबारियाव रुंसारि कनकेश्वर नार्जारीनि जा जावरिखां दुब्लि फोथार बेवहायनो 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जादों। दिनै 3थि सान। लोगोसे बेवहाय जौसाङाव गेवलां मेल सालायलांगासिनो दङ। बेवहाय जोंनि लिंहरजानाय माखासे मुंदांखा आलासिफोरा गावसोरनि माने बेसेन गोसा बिबुंथिखौ होगासिनो दङ। स' नोंथांमोननो दिनै बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा सान 3थि साननि नुथायखौ दिन्थिबाय। लोगोसे हराव माखासे मोजां मोजां प्रग्राम दङ। बेवहाय हारिमु मोनाबिलि दङ। स' जोङो जोंनि थांखिसिम थांफिननांसिगोन। जोंहा गासै खामानि हाय दिन्थिबाय। लोगोसे बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन। लोगोसे फैबाय थानाय गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिननायनि आसाथिजों दिनैनि बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि नैबे सेरफांगुरिनि कनकेश्वर नार्जारी गोसोखां जावरिखां फोथारनिफ्राय ओंखारलांनो लाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।